BPFआनो जा UPPLआनो जा बा आदार्स पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गावबागावनि पलिटिकेल पार्टी हाइलाइट आरो पलिटिकेल बेनिफिट्स लानो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों जानला मोनला बाथ्रा बुंनानै शेयार खालामनाय आरो नंखाय बाथ्रा बुंनानै शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव था। गावनि आइडेन्टिटी राव हारिमु धोरोम सानस्रि सोदोमस्रि मोनफ्रोमबो बिथिंखौ बोजबनानै जोंनि बे बर' हारिया बे आसाम स्टेटआव 3,000निबो बांसिन बोसोर जिउ खुंबोनाय आरो गोलाव सम जोंनि बे बर' माहारिया गावनि आइडेन्टिटी गावनि राव हारिमु धोरोम सानस्रिखौ बोजबनानै गोलाव सम स्ट्रागल खालामबोदों। गोलाव सम नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दावहा नांबोनो गोनां जानानै फैदों। राजा महाराजा दिननिफ्राय लानानै दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया 1993 मायथाइयाव BTC एकर्डखौ खालामनो हाबाय, 2003 मायथाइयाव BTC एकर्डखौ खालामनो हाबाय आरो फैयै फैयै 2020 मायथाइयाव BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनो हाबाय। जिगुजौ 50 मायथाइनि 22 जानुवारियाव कन्स्टिट्युएन्ट स्टेट महरै जेब्ला आसाम स्टेटआ रिकगनाइज्ड मोनदोंमोन, बै समनिफ्राय लानानै दिनैनि बे समसिमहालागै आसाम स्टेटनि थागिबि अरिजिनेल ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बेसेबां सुबिदा मोनबोखो, बेसेबां अनसुंथाइ मोनबोखो। बे आसाम स्टेटआव 6थि फारिलाइनि सिङाव बा 6 शिड्युल कन्स्टिट्युशननि सिङाव मेजरलि मोनथाम अट'नमास काउन्सिलफोर दङ। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल आरो जोंनि बे BTC अट'नमास काउन्सिल। 2026 मायथाइनि 19 जानुवारि साननि मोनाबिलि समाव जाय साथाम बर' सुबुंफोरखौ क'क्राझार कारिगाव ओनसोलनि आदिबासि सुबुंफोरा मोनसे प्लेनिं खालामखानानै जेरैबायदि एटाक खालामदोंमोन आरो बै आदिबासि सुबुंफोरा सासे बर' सुबुंखौ जायगायावनो सिथारदोंमोन, बुथारदोंमोन आरो सानै बर' सुबुङा गावबा गावनि जिउखौ जेने थेने रैखा खालामगनो हायो आरो बे सानै बर' सुबुङा दिनैनि बे समावबो गावबा गावनि जिउजों जुजिगासिनो दङ क'क्राझार देहा फाहामसालियाव। आरो बे जालांनाय जाथायखौ जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव UPPL भार्सेस आरो BPF मोनसेया मोनसेखौ सोनारलायनानै जाथावथारै पइन्टलेस माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै फोस्रावबाय थानायखौ जों नुनो मोनो। दिनै जोंनि बर' हारिनिफ्राय बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव BTR ओनसोलनि सिङाव थानाय जेसेबांखिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दङ, बेसेबां पार्सेन्ट बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना पलिटिक्सजों सोमोन्दो दङ। दिनै जों मिथिनाय बायदिब्ला 25%निफ्राय लानानै 30%सिम बर' सुबुंफोरा माबेबा नङा माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो दङ आरो बाखि 65-70% बर'फोरानो दिनैयो पलिटिक्सजों सोमोन्दो गैया। दा जाय बर' फिसाफोरा पलिटिक्सजों जेबोआनो सोमोन्दो गैया, बे पलिटिक्सजों सोमोन्दो गैयै बे बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नोंसोरनि जाथावथारै पइन्टलेस भेलुलेस ससियेल मिडियायाव डिबेट खालामलायनाय बाथ्रा शेयार खालामलायनायखौ जाम्बा जाम्बि बायदि नायना थाबाय थानांसिगौ नामा? दिनै जों बयबो मिथिगौ बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ थांनाय 2003 10 फेब्रुवारि मानाव गेदेर मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्ड आरो BTC एकर्डखौ 6थि फारिलाइनि मर्यादा होनानै 6 शिड्युलनि मोनथाय होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो जोङो बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम मोनसे BTAD एरियाखौ लानानै रुलिं खालामनो हानाय मोन्थायखौ मोननो हादोंमोन। दिनै जोंनि सोरबा बर' फिसाया नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों बुनानै हरजायोबा, सिथार जायोब्ला, जिनाहारि खालामजायोबा, जिनाहारि खालामजानानै सिथार जायोब्ला बे जालांनाय जाथायखौ लानानै पलिटिकेलि क्रेडिट लालायनानै डिबेट खालामलायनायखौ जों बांसिनहाय थांनाय 2027 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उनावहाय नुनो मोनगासिनो दङ। अब्ला दिनै मोनसे सोंथि, जाय समाव जोंहा BTC बायदि मोनसे काउन्सिलबो गैयामोन बा जों मोनाखैमोन, जेराव 1993 मायथाइनि बाथ्रा, 1996 मायथाइनि बाथ्रा, 1998 मायथाइनि बाथ्रा, बे मोनफ्रोमबो मायथाइयाव
जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दानलाय सुलाय खालामनांदोंमोन। गोबां बर' फिसाफ्रा गावबा गावनि न' बांफोरखौ सावजानानै होजादोंमोन। गोबां बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों सिथारजादोंमोन, जिनाहारि खालामजादोंमोन, जिनाहारि खालामजानानै फुथारजादोंमोन। बै समनि जा मोनसे थासारि बे माबोरै सोमजिदोंमोन? गोथौ गोसोजों साननानै नाय। दिनैनि बे समाव सोरबा जोंनि बर' फिसाया नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों सिथार जायोब्ला, फुथार जायोब्ला बे जालांनाय जाथायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव पलिटिकेल मुलाम्फा लानो थाखाय सासेया सासेखौ दुसिलायनाय, एसेबां थार्ड क्लास मेन्टेलिटि लानानै बे जोंनि BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सालायनो फैदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव जानानै थाखायोब्ला मोजां जागोन। बे पलिटिकेल सिस्टेमखौ जों सोरनावबा बिनानै मोनाखै बा सोरबाया जोंनो दान महरै होनानै गालाङाखै। बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौबो जोङो गोलाव सम स्ट्रागल, गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहायसो मोननाय। जेब्ला जों गोलाव सम दावहा नांनानै मोननाय बे BTC काउन्सिलखौ सामलायनो थाखाय गावजों गाव माखासे एना एनि जालायनायनि गेजेरजों जुदि सामलायलांनो सानोब्ला बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जों गावजों गाव डिस्ट्रय जानानै थानायनि अनगा जेबो नङा। बे आसाम स्टेटआव जों ट्राइबेल हारिनि जेसेबांखिनि अट'नमास काउन्सिलफोर दङ, मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिला बे आसाम स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्सआव थाफानानैनो गावबा गावनि काउन्सिल गभर्नमेन्ट रुलिं खालामलांनांगोन। स्टेटआव BJP गभर्नमेन्टआनो जा, कंग्रेस गभर्नमेन्टआनो जा, AJP गभर्नमेन्टआनो जा बा जायखिजाया गभर्नमेन्टआनो जायाथों मानो स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्सआव थानानै मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिला गावबा गावनि काउन्सिल सिस्टेमखौ सालायलांनो गोनां जानानै फैगोन। आरो जों बर' माहारिनि जायफोर सुबुंफोरा जों बर' माहारिनि बिखायाव गाज्रि सोमजिलांनाय जाथायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव एना एनि मिनिंलेस डिबेट खालामलायबाय थायोना, हायोब्ला हारिनि जुदि एसेबां सेन्टिमेन्टेल गोनांब्ला बे स्टेट गभर्नमेन्टनि बै नन ट्राइबेल लिडारफोरनिसिम सोंथि खालामहर। नोंहा जुदि सोरबा लिडारनि बुंनाय बाथ्रानि सायाव गोजोननाय मोनाखैब्ला बा गनायथाव मोनाखैब्ला बै लिडारनिसिम नोङो मोनसे सोंथि खालामनानै सोंथि खालामहरनो हायो आरो नोंहा मोन्थाय दङ। नों गाज्रि राव बाहायनानै सोरखौबा गाज्रि रावजों नों सोंखारि हरनानै नों जोंनि जेनेरेसन सिस्टेमाव जेबो मोजां बिहोमा लाबोनो हाया। जों सोंथि खालामलायनांगौ। सोंथि खालामलायनायनि गेजेरजों जों मोनसे मोजां सलुसननि लामाखौ लाबोनो हायो। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, जों बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा, जों बर' माहारिया जोंनि बे हाखौ लानानैनो गोलाव सम नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दावहा नांबोनांगौ जानानै फैबाय। आरो गोबां जोंनि हायावनो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दङ। नाथाय जोंनि बर'नि स्टेन्डिं बै लिडार्सफोरा गावबा गावनि माखासे मुलाम्फानि थाखाय जोंनि हायाव दखल खालामनानै थाबोनाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनोनो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों हानि पाट्टा होगोन, हानि मोन्थाय होगोन होननानै बाथ्रा बुंनानै खोथा होनानै जुदि गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ लालांबाय थानो जुदि नाजादोंब्ला बे हाबाफारिनिफ्राय गोजानाव जानानै थाखा। जों दिनै नुनो मोन्दों जों बर' माहारिनि माहारियारि आफादनि माखासे सानैसो गोख्रों गोख्रों दैदेनगिरिफ्रा साफा साफा पलिटिकेल लिडारफोर बायदिसो लेक्सार मारिनानै जोंनि सिगाङाव दिन्थिबाय थानायखौ। सैथोआ बेनो, बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि जेसेबांखिनि गोख्रों गोख्रों दैदेनगिरिफोर दङ, मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सापर्टिं रलाव थानानै पलिटिक्सनि खामानिखौ मावना होनांगौनि जेबो गोनांथि गैया बा मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सापर्टिं रलाव थानांगौनि जेबो गोनांथि गैया। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जों बर' माहारिनि बिखायाव होलांनाय गालांनाय जा गोथार सानस्रि आरो सोदोमस्रि, बे गोथार सानस्रि सोदोमस्रिनि लामायाव गसंनानै जों जुदि बाथ्रा बुंनो नाजायोब्ला जाय थांखिखौ लानानै जों सोमावसारबोदोंमोन गणतान्त्रिक लामाजों, बे थांखिखौथ' जों दिनैसिमबो जाफुंहोनानै लाबोनो हादिया बा जों लानो हादिया, आद्रा जानानै थाबाय। नाथाय दिनैनि बे समाव आद्रा जानानै थानाय थांखिखौ लानानै सोमावसारनायनि अनगा बायदिसिना रोखोम बाथ्राफोरखौ लानानै सोमावसारगोननि बाथ्रा बुंनाय, सोमावसारनाय जों नुनो मोन्दों। जोबोद साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। जों बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि, बे आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखिखौ बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंबो जोङो सानसे बेलासे सोरजिनानै लानो हागोन। नाथाय बेनि थाखाय जों बर' माहारिनो
सासे गोख्रों गोहोनि गोहोगोरा पलिटिकेल लिडारनि गोनांथि दङ। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।